हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन गासैखौबो बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर गिबियावनो दिनै काति फोरबोनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय लोगोफोर आं दिनैबो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि दिनानो जाबाय काति गासा आरो माइनाव फोरबोबो होनना बुंनाय जायोना लोगोफोर दिनै माइनाव फोरबोआवहाय फोथारावबो गासा सावनाय जायो ओमफ्राय खोनानो मोननाय बायदिब्ला गोदो गोदायनिफ्रायनो गासा सावबोबाय आरो दाबो सावो लोगोफोर जाहाथे जों माइ फिथाइफोरा मोजां जायो आरो माइआ एम्फौ जाया मोजां माइआ जायो आरोना लोगोफोर बेनि थाखाय दिनैनि दिनाव गासा सावनाय जायो फोथाराव आरो जेरै जोंखौहाय आइ लोखि माइनाव होनना बुंनाय जायो माइ माइरंखौनो जाहाथे बिसोरखौ जों जानानै अरायबो थांनानै थायो बेफोरबायदिनो बिसोरखौबो जों दिनैनि दिनावहाय सिबिनाय जायो आरोना आइ माइनावखौहाय जाहाथे जोंखौ रानहोआ माइ फिथाइफोरा मोजाङैनो जायो बेनिखायनो दिनैनि दिनाव माइनावखौहाय सिबिनाय जायो आरो गासा सावनाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आंबो मोजाङै मोनथिया आं जा मोनथिगौ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरोना जायाखैबो जानो हानाय ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय बेखौनो जा हायो आं नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो सानबाय आरोना लोगोफोर माबायदि गोदोनिफोरनि बायदिबोथ' जाजोबला नालाय दानिया एसे बेलेग जालांबाय ओमफ्राय खायसे आरो नेमखान्थिफोराबो बेलेग थायोना ओमफ्राय जोंहा माबायदि फालियो नोंथांमोननि सिगाङावहाय आं दिनैहाय शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आइमोना जगार खालामगासिनो ओमफ्राय लोगोफोर आंबो जा हायो नोंथांमोननो शेयार खालामसै अब्ला लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर भिडिअखौ नायनायजों लोगोसे अननानै लाइक आरो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो अब्ला लोगोफोर थुदो नायलांदोनि नै लोगोफोर गय हाननो दान्दा बानायबाय नै लोगोफोर आइया थाइगिर खं आरो लाइजौखौ रेडि खालामखाबायानो लोगोफोर दिनैनि काति फोरबोआवहाय आलारि बाथिखौ थाइगिर खंजों सावनाय जायो आरोना बेखायनो थाइगिर खंखौ बानायबाय लोगोफोर दिनैनि काति गासायावनो गय गोरलैखौबो बावजेननाय जायो आरोना काति गासायाव गय गोरलैखौ बावजेनग्रोयो बेनिफ्राय दे बाबुआसो लाबोदो बिबारखौ ना गोजा नांबावगौ आरो गुफुर गोमो जाबाय बाबा आंना नै लोगोफोर गासैबो बावनाय जगरफोरा जाजोब्बाय आरोना खानसिखौ आं ओइयावसो गारबोदो
लोगोफोर मोनाबाय लाइटआ एसे मोले मोले जाबाय लोगोफोर This is hit noodles ase. लोगोफोर मोनाबाय आरोना मोनानायखाय लाइटखौ खोमसि नुबाय आंना मबाइलाबो बारा मोजां नङा नालाय ओंखाय मोलेले नुदों आरोना लोगोफोर लोगोफोर लामायाव गासा सावनोसै Ayah apa? Orang kerja. लोगोफोर आं फोथाराव लांनायखौ दिन्थिनो हायासै आरोना आं फोथाराव थाङाखै लोगोफोर आं न'आवहायनो बावबाय आरोना अब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन थेंक इउ बाय बाय